বিধানসভা চংমারি দেলাই হলা হলা ফেব্রুয়ারি তিদক সালমারিও ওংনা थाङै दङ आबनि बागै बदल बदल अंख लाजा कामि कामि दलि दलि जुदो थाइनो लेना मुकरै बाइग्रे लिनसिमनि चेंगै लाहार हिमबतक नग नग कामि कामि कासलाजा जुदो बदलनि कैंडिडेट दङ 17 गुलागति असेंबली कन्स्टिट्युएंसी श्रीनगर ग्राम पंचायत 5 नंबर वार्ड आमसाइनि रामगति पाराव थाङै नग नग कामि कामिओ कासाइक्या आमसाइनि तिप्रा मथानि ओंगै बातायनाय कैंडिडेट मानव देबुरमा आमसाइनि लुकु रकबाय अक्रा चाक्रा रकबाय मालायख्या कगलाम थालाख्या साकता रबायखेबा गोबागै मुनिलाख्या अक्रा चाक्रा नोंथांनि गोबा खुलुमै रहायनाखा बसकांनि विधानसभा चंमारि ओंना थाङै दङ चितक सालमारिव अ सालो गोबां बुदै कप्लाय खायरे देहनै आवाइख्या कक सागा तै हामजोंमा मारि रोखा अ सालो लगी दङ तिप्रामथनि गोबां मा आदंर आमसाइ बेरै नायमिनि यागुलो लुकुरनि काहाम सारि नमानखा बसकां सालो कप्लाय खादि गोबां बुदै देहनै कयचा लुकुरं थानि सिनि 17 गुलागति एसेम्बली श्रीनगर ग्राम पंचायत रामगति पाराव जों नग नग थांगै सिनि ककपिरका सिनि आनस माने बुदुदि सिनि महाराजनो लगरि दिहनै सिं ककपि लेख्या खायकेना जों अर कमप्लीट खायका अ पारा आबो श्रीनगर गाव पंचायतनि बिसिङनो टेक्स आयं पारा तंखो अर जों ताबो सुरु खायनाय ताबो रामगतिव अलरेडी कमप्लीट दिनखा नग फाय जों अमाके मांखा बरक जे हामजोंमुं बरक फायनैसे बरक लेजाक दङ फाय जों सायमांका जों बुबागान दल गाकेना बरक सानांदे आनस मारि हनै बंनो साइतंसु गाबनो प्रत्येक नग थांगै सिनि बंग नग सिमिया कुमिन दफानि बरक रगबो तमा मुस्लिम तमा वानजै बरक बसावजे जों तागले बुबागानो नायै सिनि जनगणनि साथे सिनि पाब्लिकनि साथे जों बुदै कबलाय खायनाय नैनो जतनो नग नग थांगै थामा जागा बरक कक कचारि हक रामगतियाव पाराव बस कयटा वार्ड दं और तो गति आप कैसे एक वार्ड मान श्रीनगर उनको वार्ड टंगो 5टा वार्ड अबे जों एक वार्ड अब रामगति एक वार्ड पाइखा अब जों हाकेनो टेक्सा वार्ड थांगै जों कुमिन दफान बरक दंगो बरक बसनो इनभाइट खाइ दंगो कय दंगो फायदे नै जों और नगबा नग नग थांगै जों सिनि कगनो पिननाय आनस मारियाव बुदै कप्लाय खायदे तेयो जागाव तिप्रा मथा बादे कोन पार्टी रक दे नुजाक दं सार माहिरक और तो नुजागा जों और खाइ दंगो तो सिनि पार्टी ने खाइ दंगो गा सिनि पार्टी तेरो मते सिनि नग नग थांगै पनम खाइको ताइ अन्य पार्टी रक फाइ और कोन आइ मुं खाइ कोनि खनावो अमाकेनो प्रत्येक आमचे अमाकेनो जों नुगि दं 17 गुलागतिव तिप्रा मथा बादे सिनि आनस चिन्ह जे पार्टी आबो बादे अन्य पार्टी रक कोन आइ मुं कै बुट बासना सिमि नमिनेशन जमा दoi नग आसुकजाक जों अमाके पाब्लिक थेके जों खर्म Borok 16 तारिख जरा चौमारिव रेडी दं नों खाकाव जयनाय जतनि आं तो पाब्लिक दि जे बुतार जों नुमाबाय आं तिनि वानसुको बरक बुबागान नासिंगै जे बुबागान नासिंगै जे वानसुमु आबो आं खानाखा और कप्लाय नाय हामबायसै